आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि जों नैबे भिडिअ'आव नायगोन मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम गभर्नमेन्टनि गोदान स्किम बिनि रेजिस्टारा सोलिबाय लोगोफोर। नोंथांमोना रेजिस्टार खालामनो हायाखैबा नैबे भिडिअ'खौ नायबानो जाबाय। आं नैबे भिडिअ'आव फुल प्रसेसआव रेजिस्टार खालामनाय देखायगोन। लोगोसे बेयाव मोननैसो आपडेट जादों, चेन्ज जादों। बे चेन्जखौबो नायगोन मा चेन्ज जानानै फैदों। नैबेनो लोगोफोर ड्राफ्टआ। लोगोफोर नोंथाङा गिबियावनो नोंथाङा आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्ट माने आसामनि थागिबि जानांगोन आरो नोंथांनि बैसोआ नैबेयाव लिरनाय दं। जाय बिथांमोना जेनेरेल केन्डिडेट नोंथांमोना 28 बोसोरनिफ्राय लानानै 40 बोसोर जानांगोन आरो जाय बिथांमोना SC ST केन्डिडेट नोंथांमोना 40 बोसोर जाबाबो आरो 3 इयार बारा मोनबावगोन एप्लाइ खालामनो थाखाय। आरो जाय बिथांमोना जेनेरेल केन्डिडेट नोंथांमोननि फरायनाया क्लास 10 पास जानांगोन आरो जाय बिथांमोना SC ST केटेगरिनि नोंथांमोना सिम्पल क्लास 10 फरायनायबानो जागोन। आरो नोंथांनियाव पार्सनेल स्किल्स बिदों लोगोफोर नोंथांनियाव दंबा नोंथाङा होजागोन IIT डिप्ल'मा बायदि स्किल ट्रेनिंनि सार्टिफिकेट। लोगोसे नोंथांनियाव कमार्शियेल बेंक एकाउन्ट थानांगोन खुलिनाय। लोगोसे नोंथाङा जुदि लन लानानै हराखैबा नोंथाङा लन डिफल्टारबा नोंथाङा बेयाव लन मोननो गोब्राब जागोन। लोगोसे नोंथांनि सिभिल स्करखौ नायगोन। नोंथांनि सिभिल स्करा मोजांबाथाय नोंथाङा बेयाव मोननो हागोन। लोगोसे नोंथांनियाव नोंथांनि न'खराव गभर्नमेन्ट साख्रि थानाय आरो बायदिसिना स्किम जेरै पेन्सन बेफोरबायदि थायोब्ला नोंथाङा बेयाव एलिजिबोल जानाय नङा। लोगोसे नोंथांनियाव मोनसे डकुमेन्टस नांगोन, बेनो जाबाय इम्परटेन्ट डकुमेन्टस लोगोफोर इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगोन। April 1, 2023 नि जानांगोन। दानिया लोगोफोर जोङो फैदो नायदोनि नोंथाङा बोरै रेजिस्टार खालामनानै लानो हागोन। जोङो फुल डिटेल्सै नायदो। बेयाव रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनानै नैबेयाव आत्मनिर्भर असम सार्च खालामनांगोन। नै गिबिनि वेबसाइटआनो लोगोफोर। आङो लोगोसे भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन लिंकखौ। जों नैबेयाव थुनोसै दानिया। बेयाव रेजिस्टारखौ बोरै खालामनो नोंथाङा। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंनि लेंगुवेजखौ जों इंलिश बानायबाय। इंलिशाव जोङो नायगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव साइन आप खालामग्रोनांगोन। नोंथाङा बेयाव लगइन जानायनि सिगांनो जोङो साइन आपखौ बोरै खालामनो नायदोनि। नोंथाङा नैबेयाव नोंनि नाम आरो नोंनि बेयाव इमेल एड्रेस आरो नैबेयाव कन्टेक्ट नाम्बार आरो नोंथाङा नैबेयाव पासपर्ट क्रिएट खालामनांगोन नोंनि नामनि। आरो नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा नैबेयाव सेन्ड OTP खालामनांगोन। OTPआ फैनानै नोंथाङा बेयाव OTPखौ जेनेरेट खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि साइन आपनि प्रसेसा कमप्लिट जागोन। दानिया जोङो नैबे स्किम रेजिस्ट्रेसनाव थांनांगोन। थांनानै नोंथाङा नैबेयाव नोंनि साइन आप खालामनायाव जिखिनि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा नैबेयाव होनांगोन। आरो नोंथाङा नैबे लगइन उइथ पासपर्टआव थुनानै नोंथांनि पासपर्ट जेनेरेट खालामनायखौ नोंथाङा पासपर्टखौ थुनानै नैबेयाव लगइन जानांगोन। जों दानिया बेयाव लगइन जानोसै लोगोफोर। जों दानिया बेयाव लगइन जाबाय। लगइन जानाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथाङा नैबे एप्लाइ फर रेजिस्टार बेयाव थुनांगोन। बे गोमोआव दानिया मोनसे फर्म मोनदों। जों बे फर्मखौ फिलआप खालामबानो जों बेयाव रेजिस्टार जानानै थानो हागोन। एप्लाइआ अक्ट'बरावसो जागोन लोगोफोर। जों दा बेयाव रेजिस्टार खालामग्रोनानै थानांगोन। दानिया लोगोफोर नैबेयाव नुदों नोंथाङा नोंथांनि नामा नैबेयाव अट'मेटिक सिलेक्ट जाखागोन। आरो नोंथांनि फादारनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव जेन्डारखौ मेल फिमेल सिलेक्ट खालामनांगोन। आरो बे ससियेल केटेगरियाव नोंथाङा SC ST बेयाव नोंथाङा सिलेक्ट खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा नैबे डेट अफ बार्थ नुदों। नोंथाङा नैबेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथांनि पान नाम्बारखौ नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नैयाव लिरनानै नैबेयाव भेरिफाइ खालामनांगोन। दानिया नोंथांनि सेक्टराव नैबेयाव सेक्टर नुदों। नोंथाङा मा सेक्टराव माबागोन नोंथाङा बेयाव सेक्टरखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नै टाइपआव नोंथाङा नैबे आधारखौ होबानो जाबाय। नोंथाङा माबायदि सेक्टराव माबागोन जोङो नैबे आधारखौ होबाय। टाइपआव जों टाइपआव आधारखौ होबाय। दानिया नोंथाङा माबाफोर टाइपफोर दंबावोबा नोंथाङा नैबेयाव लिरजागोन।
दानिया नोंथाङा नैबेयाव फट' 400 केबिनि गाहायाव जानांगोन लोगोफोर। फट'खौ नोंथाङा नैबे ब्राउजाराव थांनानै फट'खौ बेयाव आपल'ड खालामनांगोन। 400 केबिनि गाहायाव जानांगोन। दानिया एड्रेस लाइनाव नोंथांनि नैबेयाव गामिनि नामखौ होबानो जाबाय। नोंथांनि जायगानि नामखौ होनांगोन नैबेयाव, टाउननि नामखौ। ओमफ्राय नोंथाङा नैबेयाव स्टेटआ अलरेडि सिलेक्ट थागोन। नोंथाङा नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि बेयाव एसेमब्लि कनस्टिटिउसननि नामखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव होनांगोन आरो नैबेयाव पिन क'डखौ होनांगोन। दानिया जोङो नैबेयाव नोंथांनि क्वालिफिकेसन सार्टिफिकेटखौ बिदो। बेयाव नोंथाङा नैबेयाव क्वालिफिकेसन सार्टिफिकेटखौ होनांगोन। नैबेयाव नोंथाङा मा पास खालामदो, OHS डिग्रि। नैबेयाव नोंथांनि क्वालिफिकेसनखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा नैबेयाव नेम अफ दा कर्स, नोंथांनि कर्सनि नामखौ होनांगोन आरो इयाव बर्ड इउनिभारसिटि नेमखौ होनांगोन आरो कलेज इनस्टिटिउसननि नामखौ होनांगोन आरो पासिं इयारखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि पार्सेन्टेज आरो डिभिजन क्लासखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव बेंक डिटेल्सखौ होनांगोन। नैबेयाव बेंक एकाउन्ट नाम्बार, नैबेयाव IFSC कड आरो नैबेयाव बेंकनि नेमखौ होनांगोन आरो नोंथांनिया ब्रान्चनि नामखौ नैबेयाव होनांगोन आरो एड्रेसनि बेंकनि एड्रेसखौ होनानै नैबेयाव टिक मारिनानै नोंथाङा नै सेभ एन्ड नेक्स्टआव थुनांगोन। होमबानो नोंथांनि रेजिस्टार खालामनाया कमप्लिट जागोन लोगोफोर। दानिया नोंथाङा बेखौ बानायनानै दोनदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। बिदिनो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन नैबे आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।